दंफाङा दानोब्लाबो गायब्लानो बियो रोदोमफिनो माने रोदोमफिनो नाथाय मानसिनि जिउखौ जेब्ला दानगोन ना आरो बेखौ नागिरना मोनफिननाय नङा साजाया अनेक साजा दं मानिबा थाखाय जुदि गोरोन्थि मावदोंब्ला बिनि अनेक साजा दं नाथाय दिनै जि साजाखौ होदों जों बेखौ आरो नागिरना मोनफिननाय नङा दा बिनिखायनो आङो बेखौनो बुंगोन जायफोर हाथियार लाग्राफोर सरकारनि मोनसे थान्दै हिसाबै बिथांमोना डिउटि गोग्लैदों हाथियार मोनदों होननानै पावार मोनदों होननानै बिबान मोनदों होननानै जानला मानला गावलाबायनायजों दिनै जानाय नङा गिबियावनो आङो बे न'खरनिसिम निमाहा बिनाय थादों कारन जों फैनाया एसे लेट जादों किसु खामानिखौ एंगारनो हायैनि थाखाय जों दिनैसो फैनो हादों जाथायाथ' जालांबाय आरो जिउबो गोमालांबाय दा आं बेखौनो बुंनो नागिरो सोरबाया मानिबा थाखाय दाय मावमारदोंब्लाबो जिउ फोजोबनानै सोरनिबा न'खरखौ आलाय आथिनि खालामनायानो जोबथा साजा जानो हाया दिनै मोनसे न'खरा आसखान्दा जादों दा बिनिखायनो आं बुंनो नागिरो दंफाङा दानोब्लाबो गायब्लानो बियो रोदोमफिनो माने रोदोमफिनो नाथाय मानसिनि जिउखौ जेब्ला दानगोन ना आरो बेखौ नागिरना मोनफिननाय नङा साजाया अनेक साजा दं मानिबा थाखाय जुदि गोरोन्थि मावदोंब्ला बिनि अनेक साजा दं नाथाय दिनै जि साजाखौ होदों जों बेखौ आरो नागिरना मोनफिननाय नङा दा बिनिखायनो आङो बेखौनो बुंगोन जायफोर हाथियार लाग्राफोर सरकारनि मोनसे थान्दै हिसाबै बिथांमोना डिउटि गोग्लैदों हाथियार मोनदों होननानै पावार मोनदों होननानै बिबान मोनदों होननानै जानला मानला गावलाबायनायजों दिनै जानाय नङा बेखौ दिनै जोङो रायजोनि जानानै जों बुंथारनांगोन नङा होमबा दिनै पावार मोनदों होननानै जुदि सोब समावबो गोरोन्थि मावनायफोरखौ सिलायनि गुलिजों जुदि फोजोबनो नागिरबा बे समाधान जानो हानाय नङा बेनिखायनो आङो डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ बिथांमोनखौ खावलायगोन मोनसे काउन्सिलिं नांगौ मोनसे काउन्सिलिंनि गेजेरजों बबे एरियासिम जों थांनो मोना बबे रेड जन बबेसिम थांनानै फैफिननो हागोन बेफोरनि मोनसे मोजां काउन्सिलिं नांगौ होननानै आं सानदों नङा होमबा दा दिनै बेबायदि घटनाया जोंनि गेजेराव खनसे नङा खननै नङा गले गले जानायखौ जों नुनो मोनदों जुदि बिब्दि गले गले जाबाय थायोब्ला रायजोनि गोसोआ बायगोन रायजोनि गोसोआ जेब्ला बायगोन अब्ला नोंसोरबो दिनै मोजाङै थानो मोननाय नङा जेब्ला जिउनि बदलै जिउ होननाय मानसिया जेब्ला सानखांनाय फैगोन अब्ला जानाङि जाथायफोरा घटनाफ्राबो जोंनि गेजेराव जानो हागौ बेनिखायनो आं डिपार्टमेन्टसिम रिकुवेस्ट सेकेन्ड टाइम आरो जेन बेबायदि घटनाया जेन जाया